आं मिथिगौ आयै नोंखौ आं गारबोनाय बै समफोराव गोबां गोरबो बिखायाव दुखु दाहा होबोबाय। मेगनाव दुंब्रुद मोदै फसरबोनांबाय। आंनि थाखायनो गुबुनजों लाजि फोनांजाबोबाय। आंखौ जाहोनो लोंहोनो फोरोंनो गुबुनाव लेंबैनांबाय। आं मिथिगौ आयै अनसुलि नोंनि गोसोनि अननायखौ, नाथाय आयै गैया आंहा नोंनो दिनै फिन होफिननो। निमाहा बिसै आयै आं मावबोनाय बै गासै गोरोन्थिनि नाजावदो आयै आंनि खुलुमनाय।